खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे जिल्ला बुंथिगिरिनि बिल्डिंखौ बुलजारजों सालायनानै सिफायदों। आथिखालाव गावनि हाखौ रैखाथि होनाया आसामाव दासान्दि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनायखौ बयबो नुनो मोनगासिनो दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला नगाव जिल्लानि गोबां ओनसोलफोराव माखासे फालांगिरिफ्रा सरखारनि खोथा मानियालासे गोबाव समनिफ्रायनो सरखारनि रिजार्भ हाफोराव आयेन बेरेखा हिसाबै हाबफैनानै गोबां न' बां लुनानै थाफैदोंमोन। बे आयेन बेरेखा न'फोरखौ मैया नगाव जिल्ला आफादा आसाम सरकारनि बिथोन बायदि बुलजारजों सिफायदों आरो लोगोसे जिल्लानि बुंथिगिरि हाफिजुर रेहमाननि बिल्डिं न'खौबो सिफायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे खामानिया गोबां आयेन बेरेखा हा फालांगिरिफोरखौ बागदावखांहोदों आरो गिखांहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिल सेन्टार बेखेवदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बिटिआर सोरखारनि आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफाननिफ्राय तामुलपुरनि सौरागुरि गामियाव बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिल सेन्टार बेखेवदों। बे काउन्सिलिं सेन्टारनि गेजेरजों मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरखौ उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स आरो निसा फेग्रा बेसाद जानायखौ होबथानाय, देहायारि लोरबांथि गोनां, मेलेमारि जेंना गोनां, न' गैजायै रान्दि, बैसो रानाय, जायखिजाया जाथायजों बोलि जानांनाय बायदि बायदि जाथायफोरा जायफोर जायगायाव जादों बेफोरखौ सोरखार आरो सोरखारि नङि फसंथाननि गेजेरजों काउन्सिलिं लानायनि गेजेरजों होबथानायनि राहा लागोन होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दासआ मिथिहोदों। बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिल सेन्टारखौ फसंनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थिग बेबादिनो तामुलपुरावबो बे फसंथाननि मावखुलिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास, धर्मनारायण दास, एमसिएलए हेमन्त कुमार राभा बिथांमोननि नुजाथिनायाव बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दरं जिल्ला सिमना ओनसोल भगतपारानि पुर्निमा गामिनि थागिबि भुबन चन्द्र बर' आरो रेनुप्रभा बसुमतारीनि फिसाजो रेनुपमा बर'आ उन्दै समनिफ्रायनो क्रिकेट गेलेनानै दिनै गेलेनायजोंनो साख्रिबो मोननो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव रेलवे बिफानाव साख्रि मावनाय रेनुपमा बर'आ आसाम आइजो क्रिकेट हानजानि सासे गोख्रों गेलेगिरि। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 8 जानुवारियाव नागपुराव खुंनो गोनां BCCI सिनियर वान डे क्रिकेट बादायनायाव आसाम हानजानि केप्टेन मासिखौ लाना गेलेगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गलाघाट जिल्लायाव थानाय बर'फोरनि हानि जेंनाखौ मिशन बासुन्धारा 2.0 आरो बिटिआर गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों अरायथा सुस्रांनो एबसुआ नोजोर होगासिनो दं होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो। बाथि रादाबाव दं आसाम सरकारा गासैखौबो जौगाहोसिगोन। मैया बृहस्पतिबारखालि आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीआव जानाय जनता भवनाव खुंजानाय केबिनेट मिटिंआव गोबां जौगानायनि हाबाफारि लादों आरो माखासे गोजाम नियमखौ सोलायनानै गोदान नियम खालामनो आखायाव लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जौगाथायनि थांखि आरो नियमफोरा जाबाय। सेथियाव सागरमेला रिलिजियास टुरिजम सार्किटआव फेरि सार्भिसखौ बांहोनाय, जाहाथे गासैबो धोरोम दावबायारिफ्रा बयबो थांनो फैनो खाबु मोनो। नैथियाव गोदान सोलोंथाइ बिथांखि फोसावनाय जागोन, जेराव HSLC निफ्राय ITI ग्रेजुएटसिम साख्रिनि खाबु मोननो थाखाय फोरमान बिलाइफोर होनाय जागोन। थामथियाव सिगाङावनो होस्रांजानाय जायगा फसंलायाव 50 MUनि सलार पार्क फसंगोन। ब्रैथियाव 42 लाख नखरफोरनो मोब्लिबनि थाखाय स्मार्ट मिटार आरो प्रिपेड सिस्टेमनि खाबुफोर होगोन। बाथियाव कन्ट्रलार अफ लिगेल मेट्रलजि डिपार्टमेन्ट आरो फुड एन्ड सिभिल साप्लाइ एन्ड कास्टमार एफेयार्स डिपार्टमेन्टखौ मोनसे डिपार्टमेन्टआवनो दाजाबनाय जागोन। दथियाव
हाजोनि सनपारा हाजोआव NRDFनि बेटेलियन केम्पास गायसनगोन। स्निथियाव मिशन बसुन्धरा 2.0नि आर'जलाइ गथायनाय दिनखौ जानुवारि 10 अक्ट'निफ्राय मार्चनि 31 अक्ट' 2023 सिम फोलावनानै होनाय जाबाय। 8थियाव इन्सपेक्टरफोरखौ आरो अफिसारफोरखौ ट्रेन्सफार खालामनायनि गोहोखौ DC एबा डिस्ट्रिक्ट कमिशनार, SSP एबा सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस आरो SP एबा सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिसनो जिल्लानि सिङावनो ट्रेन्सफार खालामनो गोहो होनाय जाबाय। 6थि रादाबाव दं। मैया क'क्राझार जिल्लानि पर्बजरा महकुमानि सिङाव थानाय रुपसि एयारपर्टनि साखाथिनि सारेसर बेल फुड फेस्टिभेलखौ सानथामनि थाखाय एबा मैयानिफ्राय जागायनानै फैगौ 4 जानुवारिसिम खुंनाय जागोन। सारेसर बेल फुड फेस्टिभेलखौ बेखेवनानै होयो बनीन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे फुड कुकिं कम्पिटिशनखौ बेखेवनानै होयो PTCनि एसिए सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।